baru dinfोरालाय ओइ लोगोफोरना आंहा लाइभ फाइबोला दाखालिथ' आं कमेन्ट नुदों ओमफ्राय दिनै आरो कमेन्ट नुस्रायाखै आं माइदि जाबाय थादो बिदिनो मबेबा समाव नुयो मबेबा समाव नुवा इदि जाबाय थायो आरो ओमफ्राय दाबो नुस्रायाखै कमेन्टखौनो मा जादोंथाय सोरबाफोर रोङोबा फोरोंहरलाय माने दाखालियो आं कमेन्ट नुदोंमोन आं जेबो माने खालामस्रायाखै आरोना ओमफ्राय दिनै आरो कमेन्ट नुलायला मा आंलाय अफखौनो खालामाखै जि बारखानाय खोलो खोलो मा जादों कमेन्ट नुमारलालै सोरबाफोर रोङोबा खिथाहरलाय आंनो फोरोंहरलाय कमेन्टखौ नुला आङो आंलाय अफखौनो खालामाखै ओमफ्राय दाखालि नुदोंमोन आरो बै खनसेबो बिदिनो जादोंमोन राथिं जाफिनदों नै जा मामा सिख्लाया जा मामा इयो नै न'नाय इथिं नालाय जाहा मामा इयो जेन्थार बारखा ओमफ्राय इयाव हारसिं जना दं ओरैबायदि बार